Hi guys, बिराद गोबावनि उनाव थाइजौ खाजि जानो लुगैलायबाय थाइजौ खाजि जानांसिगोन। दायो आङो बिल्डिं गोजौआव फैदों। थाइजौ मानो उन्दुनानै दानबावसो सिखारदों। थाइजौआबो बारा गैला। एकदम बरिया दिनै थाइजौ खाजि जानोसै। थाइजौफ्रा मोनलाजोबना ओरैनो सिरिलाजोबना एसे बुरजा जालाजोब्बाय। हाग्राफ्राबो रज'लाजोब्बाय नै। बिराद गाज्रि नुयोलै हाग्राफ्रा रज'लाजोबनानै। बे आरोना लोगोफोर थाइजौ खाजि जानोसै जोंहा दिनै। आयौ मा बुस्थु बेलाय मा जादोंलै बे अरखा जाबाय थायो थाइजौखौबो। नै लोगोफोर जोंना थाइजौआ बारा गैला। थाइजौआबो बे अरखा जाबाय थायो नै। दानि बावैसो अरखानो जादोंमोन, खारलांबाय गोजौआव मावगासिनो। नैबे अरखानाया अरखा जायो। मा बुस्थुआ बिदि जायोथाय बुजि मोनला। नैबाव दङ बिराद दङ। सिगां दा बारा गैला, मोनजोब्बाय, सिरिबाय, सोरबा फोमोननानै जाबाय, दाउराइ जालाङो। बिदिनो माबा माबि अरखा जालाङो मोजां मोजां। दाउ जादों। लोगोफोर बिदिब्ला थाइसे खाना लांसै। अबे मोजांसिन जागोनथाय गोमोन गोथां बिदिनो थाइसे मोनजोबा हामगौमोन लगायनानै जाजोबनो। बेखौसो खानोसै नामाब्रा। माथो इयावबो थाइसे दं नै। मोनखोना माखोरा मोनाखैलै, गोथाङासो साबसिन जायो होनलायलाङो माथो। लोगोफोर बिदिब्ला आङो थाइसे खाना लांसै दे। जिखुनु जाया अबेबा थाइसे खाना लांसै आं मोजांनो जानो गोथाव जानो। थाइसे गोमोनहां थाइसे गोथांहां खाना लांसै नङा होमबा लोगोफोर। एसे मोजां जानानै थाइसेखौ लांसै। दे थाइसे लाबाय नै लोगोफोर। बेनिफ्राय थाइसे इनिफ्राय लानांसिगोन। थाइसे लाबाय, बेनिफ्राय थाइसेखौ नैबेनिफ्राय लानोसै लोगोफोर। एसे गोमोनहां नुदों माथो। बेखौ एसे गोमोनहां नुदों, बेखौ थाइसे लाबाय। गोराथार माथो नै एसे गोमोनहां जाबाय। गोदै जासिगोन बे। गोथाङावसो जानो बिराद गोदै बेयो। फोमोननानै जाबा गोदै नङा। गोथाङाव जानो बिराद सलिद। बिगुरैनो जानांगौ बेखौ ख्राब ख्राब बिराद सलिदखा आरो। बे आरोना लोगोफोर। खैजिमाफ्राबो थाइजौ जालायो। आं खैजिमाफोर थाइजौ जानायखौ नुफेराखैमोन नै। खैजिमा माबायदि थाइजौखौ जालांजोबखो। लोगोफोर ओरै साइड फारसे जाजोब्बाय नै। खैजिमाफ्राबो थाइजौ जालायो दिनैसो नुफेरबाय आङो। ना लोगोफोर बिदिब्ला जोङो दायो थाइजौ लानानै थांसै। आं माने थाइजौ लानानै दिनै हानानै एकदम खाजि लगायनानै जानोसै। बिराद गोबाव जाबायमोन जायैया। सम बिदिनो जायो एकदम। सजना दंफाङाबो माबाया फिथाइयानो थाइदिया बारा। बे आरोना लोगोफोरनि सानाबो बारा हाबहां हाबहां जाबाय दासो हाबदों। अखा दोमैदों ओंखायनो बिदि नुदों। नङाबा दंना गैला थाइजौआ, बेनिखायनो नायनोसैलाय। फांथामसो दंमोन बेयाव, फांथामाव दायो बारा माबा गैला। बेयाव थाइसेबो गैला माथो लोगोफोर। नैबे बिराद दङ बेयावबो। बिफाङा रानजोब्बाय थैनो गोरिं जाबाय। बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। थाइजौ जानोसै जोङो दिनै खाजि लगायनानै बरियानो। नायलांदो। थाइजौखौ लाबाय, बेनिफ्राय नै गामलाबो लाखाबाय। ओमफ्राय दोखसियाव दै लाबाय दायो। बेयाव सुगोन आरो लेमनानै। लेमबाय। बिदौखौ एसे माने स्पिडाव होनाय जाबाय। बांद्राय गोलावद्राय जायो नालाय। मोनसे लेमखांबाय। बेयाव सुनानै आरामनो हानोसै दानग्लिनो। थाइनैल' जों सानैजों सासेयाव थाइसे आरोना। ओमफ्रायो बिदिनो फिसा दानग्लिनानै हानोसै बेबायदि। मालाय सोरबा मोजां हानो रोंथारगौ। सिखाजों दानग्लिनो होबाय जोङो। बिदिनो दानग्लि हानानै लासैनो आराम लगायना जानोसै। बे आरोना लोगोफोर। नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा। लोगोफोर जाबाय दायो बानलु होनोसै। बानलु बेनिफ्राय सामब्राम गुफुर देनानै लाखाबायमोन लोगोफोर। बेखौ होनाय जादिया भिडिअआव। बानलुआबो गोसायानो एसे। गोथां आरामनो बिराद मोजां।
मोनसे लगायनोसै सामसजों एसे लगायग्रोनानै लानोसै लोगोफोर आखायाव बारा इफेक्ट जायै बायदि बारा आलौद्रायै बायदि बिनिफ्राय लास्टाव आखाइजों लगायनोसै संख्रि एसे होना लानोसै संख्रि एसे होना लाबाय बेनिफ्राय सामसजों एसे मिक्स खालामना लाग्रोबाय बेनिफ्राय आखाइजों लगायनोसै लोगोफोर आखाइजों लगायनाय टेस्टआ एसेबाबो बेलेग जायो नालाय ओंखायनो आखाइजों एसे लगायनोसै आखाइजों लगायबाय आखाइजों लगायनाय एसेबाबो माने टेस्टआ बेलेग जायो सामस माबाफोरजों लगायनाय एसेबाबो बेलेग जायो नालाय लोगोफोर ओंखायनो आखाइजों एसे लगायबाय जाबाय दायो जानोसै एबार जाबाय दायो जानाय नायनोसै माबायदि बुस्थुआ बारा एथ'ग्राम माबा होदिया हालदै सालदैबो होदिया थाइजौआबो गोदैखा सिनि होनाय जादिया सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलुल' देबाय दुन्दियाबो होदिया बरिया बानलुखौबो ज्रोम होखादों एसे होनायाबो गोथां गोथांनो बरिया मोनदों लोगोफोर गोजौआव फैनानै जाफैबाय जोङो सासे बेयाव जागासिनो लोगोआ सानैजों मोजाङानो लोगोफोर जानो सम सम बिदिनो जालाबायनांगौ बानलु गोसा जालाबायनानै सलिड मोनखायो खनसे फ्राद जेब्रावलायनांगौ आरो ओमफ्राय बानलु गोसा गोसा जानानै सोरबा सोरबा खायफा खायफा बुङो सिख्लाफोर लगायनाया माने बांसिन गोथाव जायो जाहैदों माथो सेंग्राफोर लगायनायाबो गोथाव जायो माथो मा मा होयो एथ'ग्राबथ' मिथिया जोङो बिदिनो होलानानै जायो आरोना बारा जेबो एथ'ग्राब होदिया सम सम दुन्दियाबो होनानै जायोमोन ओमफ्राय दिनै दुन्दिया होनाय जादिया ओमफ्राय सिनिबो होयो हालदैबो होयो थाइजौआ एसे मोननायखा ओमफ्राय ओंखायनो हालदै होदिया हालदै होबा गोमो माने मोजां आराम नुयो आरो जानायाव माने मोजां गोथाव नुयो बायदि आरो जों होनाय जादिया गोदै खालामनो बुस्थुआबो एसे मोनखाबाय ओंखायनो होनाय जादिया आरो स' लोगोफोर बिदिनो मोजाङानो बिराद गोथाव मोनो माथो दाथ' जाबाय नालाय जाय जायनाव दङ बिदिनो गोथाव मोजां आराम लगायना जादो बिराद सलिड मोनो गोलोमहांबाय दं नै दा सलिड मोनखायो सिनिबो होयो सम सम माब्लाबा बिदिनो सिनि होबा जायफ्रा थाइजौआ बिराद गोखै बेखौ सिनि होनानै जानांगौ बिराद सलिड जायो बिराद मोजां जायो आरोखि स' लोगोफोर जाबाय मोजां आरामनो ज्रोमनो एकदम गोलोमफ्रुजोबलायबाय नै बिराद मोजां मोजां आराम ज्रोम मोनदों आरोना बिराद सलिड मोनदों मोजां आराम जायफ्रा माने बानलु आलौनायखौ बांद्राय माने सहायद्रायनो हायाबा आलौनायफ्रा बांद्राय जायोबा सिनि गोथांफोरखौ जाना होनांगौ आरोना थाबनो होमबाना थाबनो एसे खमायसिनो आरो खायफाया संख्रि जाना होयो सिनिखौ जाना होनांगौ सिनि जाबा थाबसिन खमायो आरोना स' बे आरोना लोगोफोर खायफा खायफा बिदिनो गयफ्राबो फाग्लाफोर थालाबायो नालाय गय फाग्लाफोरखौ उनाव मोनजाफ्लाङोबा सिनिखौ जाना होनांगौ सिनिखौ सिनि गोथाङै जाबाबो जायो दैजों लगायनानै माबा साबसिन जायो आरोना थाबनो माने गोसारहैयो आरो बे आरो उदैयावबो नोंहा साफा जाहैयो बे आरो उदैखौ थान्दा लाखिहैयो बे आरोना लोगोफोर ओमफ्रायो ओरैनो नेमु गोखैफोर मोनोबा नेमु गोखैफोराबो जायो नेमु गोखैयाबो मोजाङानो बिराद मोजां जायो स' बे आरोना लोगोफोर जायफ्रा माने सहायद्रायनो हाथाराबा बानलु जानानै सिनि गोथां जाना होनांगौ बिराद मोजां मोनो स्रां स्रां आराम मोनलायथारदों गोलोमदै ओंखारनानै बेफोरबायदि गोलोमदै ओंखारफेरथ'वाखैमोन न'आव थाबाय बिराद जायोमोन दा बाहेरायाव थानानै जानाय जायामोन सोरबा जानो हानाय सोरबा जानो हायि जायो नालाय ओंखायनो बे आरोना
बिराद मोजां मोनदों स्रां आरामनो गोलोमदैबो ओंखारलायबाय मोजांनो आराम स्रां मोनलायलायदों स' बे आरोना लोगोफोर स' दिनैनि ब्लगा बेनो लोगो नोंथांमोन उन्दुना सिखारनानै बे थाइजौखौनो जानाय जाबाय थ' भिडिअखौ मोजां मोनोबा बिदिनो लाइक कमेन्ट खालामदो ओमफ्राय मोजां मोनबा नों लोगोफोरनोबो शेयार खालामना होबानो जाबाय आरोना थ' भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर बाय बाय थेंक्स फर वाचिं चेनेलाव गोदान मावनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना बाय बाय थेंक्स फर वाचिं नेक्स्ट भिडिअ बिदिनो लोगो मोनसिगोनलाय